নমস্কাৰ আজি 11 তাৰিখ 10 মাৰ্চ আৰু 2022 আজি আমাৰ এক্স CM তৰুণ গগৈ স্যাৰ তেখেতৰ জন্ম দিৱস আজি সেই দিৱসখন আমি পালন কৰিব পোৱাৰ কাৰণে আমি চিৰাং জিলা কংগ্ৰেছ কমিটিৰ পৰা আমাৰ অসমত থকা লগতে আমাৰ BTCত থকা যিমানখিনি কংগ্ৰেছ কৰ্মী আছে আমাৰ জাতি জনগোষ্ঠী যিমানখিনি আছে সবকে আমি আজি তৰুণ গগৈ ছাৰ জন্ম দিৱসৰ নামত সকলোকে আমি ধন্যবাদ যাচিছোঁ আজি সেই দিনটো আমি বহুত গৌৰৱেৰে ক'ব পাৰিব যে আমাৰ অসমত 2001 চনৰ পৰা 2016 লৈকে যে এজন আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ আছিলে তৰুণ গগৈ ছাৰ আজি তৰুণ গগৈ ছাৰ আমাৰ লগত নাই আমি বহুত মিছ কৰিছোঁ তেখেতৰ কণ্ট্ৰিবিউশ্যন আমাৰ অসমৰ মানুহবিলাকৰ কাৰণে আমাৰ অসমৰ জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে আমাৰ অসমত থকা যিমানখিনি উন্নয়নৰ কামবিলাক তেখেতে আমাক দেখুৱাই দিলে আমাক ডেভেলপমেণ্টৰ ক্ষেত্ৰত সব জাতি জনগোষ্ঠীক একেলগে একগোট কৰি আমাৰ অসমখন আগত লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰত সব দিশতে আমি তেখেতক ধন্যবাদ দিব লাগিব যদিও আমাৰ লগত নাই আৰু লগতে তেখেতৰ ভাল এটা কণ্ট্ৰিবিউশ্যন কনচাৰ্ণ আমাৰ BTCত থকা যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠী বিশেষভাৱে আমাৰ বড়ো জাতি জনগোষ্ঠীৰ ইয়াৰ বড়ো জাতি জনগোষ্ঠীৰ আমাকো সি কণ্ট্ৰিবিউশ্যন দিলে সেইটো আমি আজি মনত কৰিব লাগিব দিनै आङो যি তৰুণ গগৈ ছাৰ जायहा जोंनि आसामनि एक्स चिफ मिनिस्टारमोन मोनसे समावहाय 2001 सननिफ्राय 2016 सनसिम जोंनि आसाम हादरसाखौ दैदेननानै लांदों दिनै बे जोंजों गैले आरो दिनै बिनि जोनोम सानावहाय आङो जोंनि BTCआव थानाय जेसेबां दिनै जाति जनगोष्ठी लोगोसे आसामाव थानाय जेसेबां दिनै हारि हारिमा बयनिबो सिम जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि जानानै गाहाम हामलायथिनाय आं जासिदों दिनैनि बे तरुण गगৈ सारनि जोनोम सानाव आङो सासे बर' हिसाबै आङो फंनैसो दिनैहाय मोननैसो बाथ्राफोरखौ आं गोसोखांनो सानदों जे जोङो BTCनि सिङाव थानाय जेसेबांनाखि जोंनि बर'फोर दङ बर'फ्रा मोनसे समावहाय हारि उदांस्रिनि थाखाय जे सोमावसारबोदोंमोन समखौ लानानै खोन्दो खोन्दो BLT NDFB आरो ABSU आरो गोबां रोखोमनि सोमावसारारि हान्जाफोर जोंनि बर' हारिखौ उदांस्रि होनो थाखाय सोमावसारबोदोंमोन दिनै जोङो गोसोखांनो गोनां जे तरुण गगैआ जेब्ला चिफ मिनिस्टार जादों अब्ला जोंनि बर' जातिनि जि सोमावसारारि हान्जा BLT बे हान्जाखौ लानानै जोंनि भारत सरकारजों 2003 मायथाइयाव मोनसे मोजांथार गोरोबथा BTC एकर्ड बिथांनि दैदेननायावनो जों मोननो हादों दिनैहाय जोंनि BTCनि जोंनि बर'फ्रा मोनसे खोथा माब्लाबा बुंनो नागिरो जे कंग्रेसआ जोंनि हारिनि थाखाय मा होदों किन्तु आं दिनै बेखौसो बुंनो नागिरदों जे कंग्रेसआ तरुण गगैनि आमोलाव 2003 सनाव जोंनि बर'नि जेनाखि सोमावसारारि हान्जा BLT बेजों सुक्ति खालामनानै जोंनि बर' हारिनो मोनसे पलिटिकल आमब्रेला राजनितिनि मोनसे जागायजेननाय मोजां रोखोमै जागायजेननाय बिनि सिगांबो सुक्ति जादों आरो 2003 सनावहाय मोजां मोनसे गोरोबथा जादों बर'फोरजों जायखौ लानानै जोंनि बर'फ्रा दिनैसिम बे BTCआव जि एकर्ड जादों BLTफोरजों बे मोजां मोनसे गोरोबथा जादों होननानै दिनैनि दिनसिमबो बाख्नायनो गोनां जायो गोसोखांनो गोनां जायो आङो बिनि थाखायनो आं बुंदों आरो लोगोसे गोरोबथा खालामनायनि उनावहाय मोनसे खोथाखौ आङो इनायनो गोसोखांनो गोनां होननानै आं सानो जोंनि बर' हारिखौ लोगोसे जायफ्रा BLTफोरमोन बै समावहाय गोरोबथानि उनाव 2003 आवहाय डिसेम्बर मासनि 3 तारिखाव जे बियो जेनारेल एमनेस्टी बेखौहाय डिक्लेयार होदों जे
जेसेबांनाखि केसेसफोर दङ BLTनि नामाव सोमावसारनायनि नामाव बेयो गासैबो बियो उइथड्र जानांगौ आरो उइथड्र जाबाय मोनसेबो केस गैलिया एक्सेप्ट इन्डिभिजुवेल केस जेसेबां BLTनि केसफोर दङ बेखौ खनसेनो उइथड्र जाबाय होननानै बिथाङा डिक्लेरेसन होदों जायखौ लानानै गासै BLTफ्रा बिसोरो रेहाय मोनदों केसनिफ्राय आरो बे खुब खुसिनि मोनसे बाथ्रा जादों बै समाव दिनैहाय बेफोरखौ नायोब्ला जोङो बुंनो हायो जे तुरुन गगैआ सासे चिफ मिनिस्टार जानानै बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे गोरोबथानि एरेन्जमेन्टखौ बिथाङा दायित्व लानानै होदों जाय समावहाय आसामाव कंग्रेस सरकारमोन आरो सेन्ट्रेलावहाय अटल बिहारी वाजपेयीनि सरकारमोन जों मिथिगौ स्टेटनि मोनसे मोजां इनिसिएटिभआ बबेबा मोनसे स्टेटनि सिङाव थानाय बबेबा मोनसे एकर्ड खालामना होनाय समाधानखौ बियो मोजां रोखोमै एरेन्जमेन्ट खालामना समाधान खालामना होनो हायो जों बेखायनो दिनैनि दिनाव बुंनो नागिरदों जे बे BTC एकर्डआ जोंनि बर'नि थाखाय मोनसे हिस्ट्रिक जाय एकर्डखौ दिनैसिमबो जों बाख्नायनो गोनां जायो बेजों लोगोसे जोङो बेखौहाय मानिनांगोन बा बाख्नायनो गोनां जागोन जे जोंनि बर'नि राजनितिकनि जि खुंथाय बेखौ 15 बोसोर गावनि खुंथाय थानायनि आमोलाव कंग्रेस सरकारा जेबो डिस्टार्ब खालामाखै जेंना खालामाखै माबा मोनसे BTC आवहाय पावारखौ लानानै राजनितिकखौ लानानैहाय जोंनावहाय जेबो जेंना सोमजिहोआखै जायनि थाखाय जोंनि आगुनि जोंनि जि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो जेंना खैफोद मोनाजासे जोंनि BTC आव थानाय गासिबो रोखोमनि जाति राव हारिमुनि मानसिफोरखौ लानानै मोजां मोनसे खुंथाय सालायनो हादों आरो मा अब्ला मा जोङो दिनैहाय बर' हारिफ्रा बुंगोन नामा कंग्रेसआ जोंनि थाखाय जेबो मावाखै होननानै बिनिख्रुइ साबसिन जोंनो सुबिदा होनाय आरो जोंनो मा नांगौ मोजां एकर्ड खालामनाय एरेन्जमेन्ट खालामना होबाय लोगोसे 15 बोसोर जोंनि बर'फोरखौ जोंनिनो खुंथायाव जोंनिनो बर'नि इन्ट्रेस्टआव बर'नि सेन्टिमेन्टआव बर'नि कनसेप्टआव बर'नि आइडिय'लजियावहाय जोंखौ सालायनो होबाय बिनिख्रुइ साबसिन जोंनि हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन मा दंबावो दा बेखौ सोरनि आमोलाव मोन्दों जोङो दिनै जों तुरुन गगैनि आमोलाव जों मोननो हादों जायहा तुरुन गगैआ कंग्रेसनि सरकारि सासे चिफ मिनिस्टारमोन आरो बेजों लोगोसे दिनै जोङो दानि जों BTRनि एकर्डखौ नाय जोंनि मानसिफ्रा दिनै बुंनो नागिरदों जे BJPआ जोंनि थाखाय गोबां होबाय दिनै बाख्नायदों जोङो मोनफानि जों नुदों दिनैहाय BTCनि दैदेनगिरिफ्रा BJPनि लिडारफोरखौ साफानि जेब्लायबो मोनफ्रोमबो अकेसनाव बाख्नायो जों बेखौ दिनै नुनो मोन्दों खिन्थु दिनैहाय जोङो मोनसे खोथाखौहाय जोङो बिसार खालामनो नायोब्ला बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय इसिबां मोजां होबाय होननानै दिनै जे बाख्नायबाय थादों जाय बाख्नायनायनि उल्थायै गोबां बर' हारिफ्रा दिनै बे BTR एकर्ड खालामनाया सान्थि गोजोन गोरोबथा खालामनाया जोंनि थाखाय सन्थुष्ट जायाखै होननानै दिनै खावसेनि बारा बर'फ्रा दिनैहाय आघात मोननाय फोरमायदों दुखु मोननाय फोरमायदों अब्लाबो जों दिनै BJPखौ बाख्नायदों जोंनि दिनैनि BTCनि दैदेनगिरिफ्रा अब्लाबो BJPखौ बाख्नायदों हम मिनिस्टारखौ बाख्नायदों दिनै BTR एकर्ड जाय एकर्डआ कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जायाखै दाबो हम मिनिस्ट्रिया बेखौ गावसोरनो एक्जिकिउटिभ पावार खाथायनानै हम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टआ बेखौ दिनैहाय खालामनानै होदों गावसोरनि पावारावहाय जाय कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जायाखै 6 शेड्युलनि आन्डाराव एमेन्डमेन्ट जायाखै बिनि थाखायनो इन्टारिमनि खुनु प्रभिजनआ फैयाखै दिनैहाय सन्थुष्ट गैयै जादों जाय NDPफोरखौ लानानैहाय दिनै सुक्ति खालामदोंमोन बे NDPफोरनि जेनेरेल एमनेस्टिनि खोथा हाइनेस नन हाइनेसनि खोथा दिनै जेबो सल्भ जायाखै बिसोरनि रिहेबिलिटेसननि खोथा रिलिफ रिहेबिलिटेसननि खोथा जेबो सल्भ जायाखै जेरैबायदि जानांगौ बिदि जायाखै दा बेखायनो दिनैहाय बे BTR एकर्डखौ लानानै गोबां जोंनि बर' हारिया दुखु मोननाय फोरमायदों अब्लाबो जोंनि मानसिफ्रा दिनै BJPखौ मोजां मोनदों अब्लाबो BJPखौ बाख्नायदों BJPनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ बाख्नायदों खिन्थु दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन जे कंग्रेसनि दैदेननायाव जाय मोजां BTC गोरोबथा जानानै थांदों बेवहाय जोंहा बाख्नायनो गोनां गोबां दङ जों बेखौल' जों नुदों जे कंग्रेसआ बर' हारिनि सायावहाय मोजां अननाय दं मोजां सेन्टिमेन्टनि अननाय दङ जों दिनैनि दिनाव जों तुरुन गगैनि दिनैनि जे जोनोम सान जों दिनैनि दिनाव जों बुंनो हायो बेखायनो आंनि मानगोनां रायजोफोर अनजाग्रा रायजोफोर जोंनि बर' बिसाफोर बा जोंनि BTC आव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठीनि मानसिफोर आं दिनैनि तुरुन गगैनि जोनोम सानाव आं बेखौल' बुंनो नागिरदों जे जों बिजिरब्लासो नुयो
सोर जोंनि थाखाय मा मावदों बबे हान्जाया जोंनि थाखाय मा मावदों बिजिराब्ला जों ब्लाइन्डलिब्ला जों माब्लाबाबो नुवा बेखायनो नोंथांमोना सिन्था खालाम बियो जोंनि थाखाय बेसेबां मोनसे मिनिं गोनां अर्थ गोनां जाय चिफ मिनिस्टारा जोंनि थाखाय मोजां मोनसे एकर्ड खालामना होलांदों जाय एकर्डखौ दिनैबो जों बाख्नायनो गोनां जायो गोबां मानसिफ्रा सान्थौगिरिफ्रा बुंदों आं दिनै बे मोनसे बाथ्राखौ आरो बुंबावनो सानदों जे 15-17 बोसोरनि सिगांनो जुदि बर'फ्रा इसिबां मोजां जुदि एकर्ड खालामनो हादोंब्ला सन्तुष्टजनक मोनसे एकर्ड खालामनो हादोंब्ला जाय एकर्डखौ लानानै बयबो सन्तुष्ट जादों अन्तत मोनसे पलिटिकेल आमब्रेला मोनसे मोन्दों जेराव सन्तुष्ट गोनां मोनसे बिसयफोर दङ आरोखि साक्सेसफुल जादों बिएलटिएफनि एकर्ड 15-20 बोसोरनि उनाव एकर्ड खालामनायासो जोंनि माब्रै गाज्रिसिन जाखो 15 बोसोरनि सिगां बर'फ्रा इसेबां सिनसियार नङामोन किन्तु 15 बोसोरनि उनावहाय बर'फ्रा जेब्ला सिनसियारसिन जाफैबाय गोरोंसिन जाफैबाय आईएएस अफिसार बांसिन ओंखारबाय एपिएससि फरायनाय ओंखारबाय दिनैसो जोंनि बिटिआर एकर्डआ माब्रै गाज्रिसिन जाखो साबसिनसो जानांगौमोन बेनिखायनो गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा रायलायदों मानो इसिबां हाखु दाखु एकर्ड खालामनाय जाय एकर्डआ दिनैहाय इनायनो बर' हारिखौ सेन्टिमेन्टआव दुखु फोनांदों आघात मोनहोदों साबसिनसो जानांगौमोन 15-17 बोसोरनि उनाव खालामनाय एकर्डआ जोङो साबसिन जानांगौमोन किन्तु दिनै साबासिनसो जाबाय आरो दा बेखौ बुंब्ला जों इनायनो दुखु मोनो दा बिनि गोरोन्थिया सोरनि मानो इसिबां इमारजेन्सि एकर्ड खालामनाय आरो मा इसिबां गोनांथि दंमोन जायफोरखौ फेक्टर देखायदों जे एकर्ड खालामनो गोनांथि दंमोन होननानै खालामबायानो एकर्ड मोनसे खोथा बुंबाय थायोमोन जोंनि मानगोनां सिएमआ दानो निग'सियेसनाव थांब्लासो नोंथांमोना बुजिगोन निग'सियेसनाव माब्रै जोङो दान्थे बिदान्थे जानो गोनां जायो जों जेखौ हास्थायो बेखौ मोना मानिदों अब्ला 2003 सनाव बिटिसि एकर्ड खालामनायाव निग'सियेसन जानो हायाखैमोन नामा बे समावबो निग'सियेसन जादोंमोन दान्थे बिदान्थे जादोंमोन किन्तु बै समाव माब्रै इसिबां एरेन्जमेन्ट खालामनानै खनसेयावनो माब्रै मोजां साक्सेसफुल मोनसे एकर्ड खालामनो हाखो दिनै नोंथाङा निग'सियेसनाव टेबोलाव जिरायनानै डिबेट खालामनो हानाय शक्ति गैयामोनब्ला नोंथांमोना एडभाइजार लामोन परामर्श लामोन नोंथांमोना मोजां एरेन्जमेन्ट खालामग्रोमोन मोजां ड्राफ्टिं खालामग्रोमोन बिनि उनाव मोजां एरेन्जमेन्ट खालामनायनि उनाव मोजां मेम'रेन्डाम साबमिट खालामोन मोजां मोनसे निग'सियेसनाव लाबोनानै नोंथांमोना साक्सेसफुल कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट खालामनाय 6 शेड्युलनि आन्डाराव एमेन्डमेन्ट खालामनाय मोनसे एकर्डखौ नोंथांमोना खालामोन बिटिसिनिख्रुइ बिटिआरनि एकर्डआ फ्रुइटफुलसिन जानांगौमोन साबसिन जानांगौमोन आरो एक्सेप्टेबोला बांसिन खालामजानाय जानांगौमोन नाथाय दिनैहाय दुखुनांथावै बिटिआर एकर्डआ बिटिसिनिख्रुइ साबसिन जायाखै होननानैसो दिनै बुंजाबाय आफ्टार 17-20 इयार्स अब्ला मा बे बर' हारिनि थाखाय मोनसे लाजिथावना बाथ्रा ना बेयो जोंनि थाखाय देरगाथावना बाथ्रा आं बेखौनो बुंदों अनजाग्रा रायजोफोर जोङो दुखु मोनो जोंनि हादोर दैदेनगिरिफोरखौ हारिनि दैदेनगिरिफोरखौ जे जोंनि गेजेरावहाय दिनैहाय बिनि थाखायनो मा महर लादों जोंनि बिटिसिआ जोंनि हारिया मा महर लादों दिनैहाय आं बेखायनो दिनैनि दिनाव खावलायदों नोंथांमोना दैदेनगिरि जानानै दङ नोंथांमोना मोजां लामाजों दैदेन बयखौबो जयै जथाय खालामनानै मोजां लामाजों दैदेन दिनै एनडिएफिफोर जायफ्रा सुक्ति खालामदों बिथांमोना दिनै सन्तुष्ट गैया दिनै बिथांमोना वान्डारिं जागासिनो दं मा खालामब्ला मोजां जिहेतु गावसोरनि गोबां एक्सपेक्टेसनफ्रा मिट जायाखिसै आरो सन्तुष्ट गुनजनक जायाखिसै साक्सेसफुल जायाखिसै बेनिखायनो आं दिनैनि दिनाव आं बेखौल' खावलायनो सानदों जायफ्रा सरकाराव दङ बिथांमोना जेन बयखौबो सन्तुष्टजनक खालामनानै होनायाव नोंथांमोना जि मोनबाय एकर्डआव बेखौ लानानै नोंथांमोना मावनायावहाय जेन आवगायलाङो आरो जों बयनिबो मरेल सापर्ट नोंथांमोनजों थागोन हामबायसै आं दिनैनि बे तुरुन गगैनि जोनोम सानावहाय आं बे फंनैसो बाथ्रा बुंना दोनथ'बाय बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि
कम्पिउटार माउस कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।